चलो सियाज साफ साफ कहता हूँ, चलो सियाज साफ साफ कहता हूँ, तुमसे बात है, मुझे तुमसे प्यार है, मुझे तुमसे प्यार है। चलो सियाज साफ साफ कहता हूँ। दुनिया खेला रही अनजा बसुमतारी। हाय हेलो ब्रादार, लाइभ फैफेरा रोंगौआ रोंगौआ मोनदों फैना नायदों आङो इउटुबाव। दङ मोजाङैनो दासान्दि, नोंहालाय माबोरै? वेलकम टू लाइव नंबर 2005 and abide by your community guidelines। अनजा बसुमतारी थिगानो, माथो फैफिननानै खोनाथारला। बानायनाय जायाखै ब्रादार, गोबावसै मेथाइ बानायैया। बानायनो सानो ओमफ्राय जाहैया, मिट जाबाय थादों। गोदै गोदै नोंनि गारां बाथ्राफोराव मेहेर गोनां नोंनि बानबुंथायफोराव गोसोआं थारै गाहाम मोनो। स्रें स्रें नोंजों बिब्दिनो थाबाय थानो स्रें स्रें थायो। 4 मिनिट 5 मिनिट एसे बारहोनोसै, जेबो बुंनाय जायाबो, भिडिअ हगारबाय थानाय जाया नालाय, बेनिखायनो लाइभ लाइभ होलाबायदों। 7 जनल' भिउवारानो, सास्निल' दं। लाइक होना हो ब्रादार्स सिस्टार्स, आदैमोन मादैमोन, लाइक होना हो। मालाबा अडिअ सं हगारलायनोसै र' इउटुबाव। गोदान हगारगोन एबारै, रमान्टिक, माब्लाबा ट्रेभेलिं सं।
दासो मोननैल' लाइक लाइकआनो मोननैल'। सारा मुलुगाव नागिरब्लाबो बावगारलायलाङोलै गाव रोजाबनाय मेथाइखौनो मिथिगौ। एसे होना हरगोन स्रें स्रेंआव भिउसआनो एसे खम। मानसिफ्रानोथ' मोजां मोनना मोना बे स्रें स्रें मेथाइखौ। स्रें स्रें नोंजों बिब्दिनो आं थाबायफानो सम सम हास्थायो। सेराव नोंखौ नुयोबोला गोसो आंनि गोसारो। अनजालि आं थारै गोजोन मारो। Jack Iman Vidal. I like and subscribe. Thank you, brother. Tarzan Gaming. Hi, Sharna. Hello. Wild Deer. 17 days ago. Ada Marine. Moजां फंबाय मोजां. नोंनि गाराङा बिराद गोदैलै आदा. थेंक इउ फंबाय थेंक इउ. र' एबारै मेथाइ हगारफिनग्रा जानोसै आंबो बानायफिननोसै मास मोननैसो उनाव। Say hi. Hi, hi. Onza Basumatari hits bro voice. Thank you, thank you. Bab 9 minit जाबायानो माथो होना लाइभआ 10 मिनिट फुरा खालामसै। र' ससे रोजाबबावनि आंनि मेथाइ बावलायलाङोलै लाइभफ्राव फैबोला गावनि मेथाइखौनो लिरिक्सखौनो बावलायलांबावोसो गोसोआव थाया लिरिक्सफोरखौनो खोनासंबाय थानायबो जायाना दामबाय थानाय जाया। वाइल्ड डियर आदाया बबे जायगानि मोनथाय? आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौता खेन्थामाखा। दस मिनिट जाबाय आंनिया लाइभआ। मोनबाल'सो लाइक मोनदों माथो लाइक खालामना हो अनजाथाव भिउवार्स नोंथांमोन लाइक खालाम साबसक्राइब खालाम दै सोरबा साबसक्राइब खालामाखैबा। अडिअ' मेथाइ हगारफिननोसै आंबो मास मोननै मोनथामसोनि उनाव रमान्टिक ओमफ्राय बिदिनो दावबायनायफोरनिबो मेथाइ हगारगोन सम सम जायगा दावबायनायफोरनि बेरायनायफोरनि।
दे दोनथ'बाय बाय बाय बहा फोजोबोब्रा माबा लाइफ होफेराना बारा मिथिलायलाङा बबेयाव Are you sure that you want to stop streaming? Okay.